जि गोदान बोसोर 2022नि गाहाम हामलायथि बावनानै अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनिफ्राय दिनै जोङो मोनसे क'र मिटिं जोबनायनि उनावहाय मोनसे गरन्थ'आव फैनाय जादों। बे गरन्थ'आनो जाहैबाय जोंनि जानो गोनां 25 जानुवारियाव गोथार बाथौ सानखौ देग्लाय आसाम गभर्नमेन्टनि जे SOP COVID-19नि बेजों लोब्बा लाखिनानै गभर्नमेन्टनि बिथोनखौ जों मानिनानै जब जों गोथार बाथौ सानखौ खुंनो थाखाय चौधुरी घाट संकसआव जायगाखौ थि खालामनाय जादों आरो बे जोंनि लाहार फाहारजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद एबा अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय नेहाथारि हिसाबै आङो जोंनि गासिबो DBCCनि आन्दाराव जेसेबां दालाइसा आफादफोर दङ बिथांमोननि डिस्ट्रिक्ट कमिटिनि जेसेबां आफादगिरि दङ नेहाथारि दङ बिथांमोनखौ फैगौ 25 जानुवारियावहाय चौधुरी घाट संकसआवहाय फैनानै जोंनि मेहेरगोनां आब्रुथि गोनां गोथार बाथौ सान खुंनायखौ मदद होफैनानै जाफुंसार होनो थाखाय बयखौबो गुरैयै खावलायनाय जायो। जोंनि दुलाराय बाथौआरिफ्राबो जिखुनु दालाइसा आफादाव थाया मानो बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय बेनोदि गुबुन बोसोरनि बादि जों देग्लाय जोबोद जाकजमक हिसाबै खुंनो हानाय नंलिया। गोसोआव जोंहा मोनसे दावदाब थाबाय COVID-19नि प्रट'कलनि SOPनि खोथा लानानै। ओंखायनो नोंथांमोनहा लुबैनाय बादि जोङो नोंथांमोनखौ गावबागाव दालाइसानि बाथौ बिन्दोखौ गायनानै फुजा फाथल होनायखौ जोङो नोंथांमोननो सुजुग होनो हानाय नंलिया। जों आसा खालामो आफा बोराइ बाथौनि अननायावहाय फैगौ समफ्रावहाय जोङो गाजा गोमजायै खुंफिनबावनो हागोन। देग्लाय सम आरो बोथोरजों लोब्बा लाखिनानै जाहाथे जोङो जब खालामनानै जोङो जोंनि आबै आबौ लाबोफानाय मानिबोफानाय बाथौ धोरोमखौ खुनुरोखोमै आसाम गभर्नमेन्टआ सिनायथि होनानै गनायथि होनानै गोथार बाथौ सान हिसाबै बन्द डिक्लेयार खालामनायखौल' जोङो खुंफुंसारनो आखायाव लादों। जों आसा खालामो नोंथांमोनहा जोंनि सुबिदा उसुबिदाखौ गोसो गोरबोनिफ्राय मानिगोन आरो जोंखौ इयुनाव जेब्लाबो मदद होबाय थागोन। नोंथांमोननि अननाय मोजां मोननायखौ लानानै जों जेब्लाबो आगान सुरनो जों हास्थायगोन। दुलाराय बाथौआरिफ्रा ज' जानानै लासै माहारियारि जौगानाय माहारियारि खौसेथि जानायावहाय नोंथांमोननि मददखौ जों अरायबो मोनबाय थागोन आरो जों सानसे समाव बेबायदि लामाजोंनो थाबायलांबाय थायोबा सोरांनि लामायाव थांनो हागोन होननानै जोबनायाव मिजिंथिनाय जाहैबाय। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबावनानै एसेयावनो फोजोबनाय जाहैबाय। जै आफा बोराइ बाथौनि जै गोजोन्थों। जोंहा दुलाराय बर' बाथौ धोरोमारिफ्रा दानि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जे जोंहा माग दाननि नैथि मंगलबारखौ बाथौ सान हिसाबै जेनाखि हलिडे डिक्लेयार खालामबाय। बे हलिडेखौ जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा बोसोरफ्रामबो जोङो गाजा गोमजायै बे सानखौ जोङो फालिबोदोंमोन। अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटि थारमाने गोबां बाथौ धोरोमारि बोलि बाथौ हक गुदि बाथौ हक बिबार बाथौ हक गासिबो जानानै बे सानखौ जोङो क'अर्डिनेशन कमिटि अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिया खुंबोदोंमोन। नाथाय देग्लाय जोङो
दानि SOP जेनाखि कर'नानि COVID-19नि जेनाखि गोख्रोंथि साग्लोबनाय आरो आसाम सरकारनि जेनाखि SOPनि अर्डार बे मथे जोङो देग्लाय इसिबां गाजा गोमजायै खालामनो हानाय नंला बादि जोङो दिनैहाय अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि कोर कमिटिया मोनसे डिसिसन लानानै थिरांथा लाबाय जे फैगौ ब्रैथि दा फैगौ गोनां मंगलबाराव 25 जि जानुवारियाव जानो गोनां बाथौ गोथार सान बेखौ जोङो मा रोखोमै फालिलांनाय जागोन बबे जायगायाव फालिनाय जागोन बेनि सम्पर्कै जों जे दिनैहाय डिसिसन लादों बेनि सम्पर्कै जोंहा अल बाथौ क'अर्डिनेशन कमिटिनि जोंहा आफादगिरि दं बिदागिरि जगत दिपेन नार्जारी नेहाथारि दं जोंहा रन्जित कुमार नार्जारी आरो जोंनि बेवहाय बाथौ धोरोमारि माखासे मावथि गोख्रों मावथि क'अर्डिनेशन कमिटि दङ दा बेनि सोमोन्दै आफादगिरि आदा जगत दिपेन नार्जारीया बे फैगोन जेनाखि 25 तारिखआव जानो गोनां गोथार बाथौ सानखौ मा रोखोमै खुंलांनो सानदों बेनि सोमोन्दै मोजाङै बुंनो थाखाय आं खावलायबाय।